खुलुमबाय लोगोफोर गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नाजानाय चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय नैबे सासे आइजोखौ सोरबाफोर जुदि सिनायोब्ला बे आइजोआ जोंनि सानजा फाथाबारि गामियावहाय दंफैयो। बिथाङा रायज्लायनोबो रोङा आरो खोमाबो खोनाया। बे आइजोखौ जुदि सोरबाफोर सिनायोब्ला बेखौहाय लांफैनो बयनिसिमबो मिथिहोनाय जाबाय। फेसबुक पेजावहाय होनाय जाबाय आरो इउटुबावबो नोंथांमोना नायसनदोंब्ला फेसबुकाव नायसनदोंब्ला अननानै बे व्यक्तिखौ बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जेन' बे व्यक्तिनि खाथिसिम बे भिडिअआ सहैनानै जेन मोगा मोगि जायोबा लोगो मोनलायनो हायो बा लांफैनो हायो। बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम बेलासिनि समाव खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मा बालायखो दे नैलै आंनाव सोरबा जाम्बि खोमाबो खोनाया रायलायनोबो रोङा आन्दायनानै थाफैलाबायबाय। ओरै नाहर ओरैजाय ओइ ओरै दे औ जाबाय दे रायलायनोबो रोङा थफ्लासो बावबावबाय। फेसबुकाव हगारना हरसाय महायनि आंबो सिनायाखिसैलै। नैबे व्यक्तिया एबा आइजोआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय खयलामला आउटपस्टनि सिङाव थानाय सानजा फाथाबारि गामियावहाय दंफैयो दहाय बेलासिनिफ्राय। जुदि सोरबाफोर सिनायोब्ला आरबा मिथियोब्ला आरो नङाब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो खावलायबाय, जेन' बे व्यक्तिनि मालिकनिसिम सहैयो। बे भिडिअआ बयनिसिमबो खावलायबावनाय जाबाय। थङा जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खयलामला आउटपस्टनि सिङाव थानाय सानजा फाथाबारि गामि पिअ फाथाबारि बेखिनियाव दंफैयो। मिथिहोनाय जाबाय भिडिअनि गेजेरजों। बयनिसिमबो गोजोन्थों।